बे बनरगाव हाथाइसालि जौगाखां आफाद लोगोसे बनरगाव हाथाइसालिनि सिङाव थानाय फुजा कमिटि बे जयैनो खुंफुंनाय दिनैनिफ्राय दिनै 6 तारिख अक्ट'बरनिफ्राय 8 तारिख अक्ट'बरसिम जानो गोनां बे हाबाफारियाव जोङो जे थमखौ बेखेवनाय जादों। बे थमखौ जोङो सिगां समाव जेबो गैयामोन। जोंनि बनरगाव बाजाराव जोङो बेखौ आं दहाय होननाय बायदि ब्रह्म जयगा हुथिनि गेजेरजों जोङो फुजा होबोनाय नुनो मोन्दोंमोन। बेनि उनाव फैयै फैनानै जेब्ला 2003 मायथाइयाव बिटिसि एकर्ड जायो 10 फेब्रुवारियाव, बेनि उनाव बिटिसि सरकारनि दैदेननायाव जेब्ला जोंनि जायगानि EM मानव गेदेर मनु कुमार ब्रह्मआ जेब्ला EM जायो, बिथाङा 2010 मायथाइयाव जोंनि बे लोक्षि फुजानि नामै माखासे दान होनायजों लोगोसे आरो बेनिफ्राय गावनि गोसोजोंनो बिथाङा दिनैनि नैबे अन्थाइ खाम्फाखौ बसायनानै होनानै बिनि सायाव बिमा लोक्षिनि मुर्तिखौ पारमानेन्ट दैखोनानै होदों। दा बिनि थाखाय आङो जोंनि फुजा कमिटि आरो बाजार कमिटिनि जानानै बिथांनो साबायखर जासिदों। बिथाङा जे पारमानेन्ट जोंनो बे रोखोम बानायना होदों, बेनि थाखाय जोङो बिथांखौ जेब्लाबो गोसोआव लाबाय थानांगोन। आरो लोगोसेयै बिथांनि दैदेननायावनो बिथांनि नाजानायावनो जोंनि जे बिमा लोक्षिनि मेन मन्दिर, बे मन्दिरावबो बिथाङा हानायखिनि हेफाजाब हरदों। दिनै जोङो मेन मन्दिरावबो बिमानि मुर्तिखौ दोननानै जोङो गोथार फुजाखौ फालियो। आरो बे गोथार फुजा फालिनायाव जोङो सिगांनि समाव न' बां गैयैयाव गोबां खस्थ' मोनोमोन। दा बे न' बां बानायना होनानै जोङो फुजाखौ गोसोबादियै फुजा होनो हानायनि थाखाय जोङो मोन्थाय मोनबाय। सिगांनि गामियाथ' बुरजाथारमोन। सिगाङाव बंसिधर्मा, सिखारगाव, घसकाटा गासैबो एरियायाव 14थासो गामिजों ज' फुजा फालियोमोन। नाथाय मोनसे समाव बेयो लासै लासै गुगाबोनानै घसकाटा, बंसिधर्मा, सिखारगावआ नागारबोबाय। दा गासै मोनबो गामिफोरा ज'यै फुजा फालिबाय थायो। आं नुनायाव आं LP स्कुलाव फरायनाय समनिफ्रायनो नुदों। आरो बे समनिफ्राय हिसाब खालायबा दिनैसिम आंनि बैसोजों हिसाब खालायबा आं खमावबो बे फुजा फालिनायखौ खमथाराव 55 इयार्ससो जाबाय होननानै आङो साननानै लादों। जोंहा लिरनानै दोननाय जेबो हिस्ट'रि गैया। बाजार कमिटियाबो गोदान फैयो, गोदान थाङो। गोदान प्रसिडिंफोरखौ गावबा गाव जाय सेक्रेटारि प्रेसिडेन्ट जायो बानायनानै लायो। जोङो ओंखायनो बिसोरनि बे फुजा फालिबोबाय थानाय समनि जेबो लिरनानै दोननाय जोंहा जारिमिन गैयैलाय आङो लामसाम बे 55 इयार्ससो जाबाय होननानै बुंबाय आरो।